बायदि माने एसे बेंग्रा बायदि जानानै दं बिथाङाथ' बर्तमान हाजिरा साजिरा मावनो हाया बिथाङा माने गोबां दुखु दाहायाव दं आरोना हेलौ लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायना लाबोबाय दिनै आङो दंफैयो जोंनि गामिनि खाथियाव मोनसे दुखुनांथाव बर' न'खर आरोना जाहाथे आं बिसानि न'खरनि हालोदफोरखौ देखायगोन जाहाथे लोगोफ्रा आंजों फार्स्टनिफ्राय जोबजासे थांफाबानो जाबाय नैबे बिथांजों एसे सावरायनि आताय ओरै गोजौ नाय नोङो बर्तमान खामानि मावनो हागोन ना हाया गाबनाङाब्रा जाम्बा र' दे रायलायदोसो नोंखौ भिडिअ खिथादों गाबनाङा हो हो गाबनाङाब्रा र' होमबालाय माथो ओरै नाय ना जिरायगोन दे होमबा जिरायनानै रायलायनि दे जिराय नैबे आदाजों एसे रायलायनि दै बिथाङा गोबां माने दुखु दाहानि गेजेरजों संसार जानानै दं आरोना बे बिथाङा माबायदि अबस्थायाव दङ जाहाथे आं नैबे बिथांजों फंनैसो रायलायनि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आदा नोंनि नामा मा नाम मोनलाय बिस्तप गयारि बिथाङा एसे दुखु मोनदों आरोना बिथांनि नामा बिस्तप गयारि ना बेनिफ्राय आदा नोंथ' बर्तमान हाजिरा साजिरा जेबो मावनो हाया खोमा ना हाया ना बेनिफ्राय एसे न'खर सलायनायावथ' उसुबिदा जायो खोमा उसुबिदा जायोना बिथाङा गोबां माने खस्थ'जों भुगिनानै दं बिथाङा जोनोमाव बेबायदि नङामोन दै जोनोमाव जितिया जोनोम जादोंमोन जोनोम जानानै देरनायसिमबो बिथाङा गोबां मोजां अबस्थायावनोमोन नाथाय गेजेर ससेयाव मा जानानै बेबायदि जाखो बिथाङा मोजां थाबायनोबो हाया थखन लानानैसो थाबायो खोमा ना आदा थखन लानानैसो थाबायो बिथाङा थखना इयाव दं थखनखौ लागोन र' दसे उनाव बिथाङा थखन लानानैसो थाबायो आरोना नैबे थखनखौ लानानैनो बिथाङा नै गोलैगोन नैबेबायदि बिथाङा थाबायो आरोना नै बिथाङा माने सिगां बिराद स्ट्रंमोन दै बिराद बोलोबो गोरामोन दा खिन्थु माने बैसोआबो जाबाय बेनि थाखायनो एसे दुरबल जालांबाय आरोना बैसोआ बेसेसो जाखो आदा नोंना ओरैनोथ' आंनि आन्दाजाव 55-60सो जाफ्रामनांसिगौ जों उन्दै उन्दैबानो माने गेदेरखामोन बियो दै जोंनो जुदि दासिम 38 बोसोर जाबायबा बिथाङाथ' जोंनिफ्राय गोबां माने सिनियरखा गोबां गिदिरखा सिगां जों एसे उन्दैयाव बिथाङा बेबायदि नङामोन दै माइ दांग्रि रोगायोमोन बेबायदिनो सिगांथ' नोलोबारि दंमोन नोलोबारियाव थांनानै बिथाङा ना सारोमोन ना हमोमोन ना दा जों उन्दैयाव दा एसे दुरबलसिन जाबाय आरोना दे गाबनाङा दे नैबे आदाया बर्तमान गोबां दुखुजों बिथाङा न'खर संसारखौ सोलिनानै दं आरोना आं बिथांनि न'खरखौबो देखायलांगोन बिदिब्ला जोङो बाजैजों एसे रायलायनि दे बाजैया नै खाथियावनो दङ बाजै नोंसानि आदायाथ' बर्तमान खामानि दामानिथ' मावनो हाया खोमा ना हाजिरा बायदिसिना मावनो हाया बेनिफ्राय ओरैनो न'खरखौ मा खालामनानै सोलियो आंनो बिदिनो मैगं थाइगं फाननानै थाइसे थाइनै जेखौ मोनो बेखौनो फिसा सानैखौबो माबा खालामो आरो बिदिनो जाहोयो आरो ओमफ्राय बिबथैफोरा बिमायंफोरा एसे सहाय होयो बेनि सायावनो जानानै दं आरो ओमफ्राय गथ' गथाय साबैसे दङ होनदो सानै हौवासा सासे हिनजाव सासे बेनिफ्राय इसोरो फरायबाय दं नामा दा फरायबाय दं बेसेयाव फरायदोंबा सासेया एबार मेट्रिक होबाय फिसालाया ना फिसालाया गेदेर ओमफ्राय फिसाजोआ एबार 9 ना सनिया हा क्लास 9आव ना बेनिफ्राय बबे स्कुलाव फरायोबा गभर्नमेन्ट स्कुलाव फरायोना ना बिदि इंलिश मिडियाम स्कुलफ्राव फरायो इंलिश मिडियामाव फरायोना NHPC आव ना गुगामुं हालामनि सिङाव थानाय NHPC
स्कुलाव आरो ना इयावथ' माबा फ्रि खोमा ना बिदिनो आरो बास फिस होनांगौ आरो फिस होनांगौ ना बेनिफ्राय दा जेनेबा इफोरनि खरसाफोरखौ सोर होयोबा बिमायं गेदेरा होयो बिमायं गेदेरा होयोना जेनेबा हमना ला बिफायाथ' एसे बेंग्रा जाबाय हिसाबै ना बिमायंमोनाथ' नायखानांगोन आरो बिमायंआनो मालाय नायगोन होननानै माबा खालामखानाय जाखाया दा होयो आरो बेनिफ्राय ओरैनो जानाय लोंनायफ्रा खेथिफोर मावो नामा खेथिलाय जेबो मावा बेनिफ्राय ओरैनो जानायखौ बायनानै जायो बायनानै जायोना निजि बायनानै जायोना ना इसा माबाया बिदाया हरोना जेनेबा बिदायानो गोबां सहाय खालामो आरोना बिसोरो बेनिफ्राय दाथ' जेनेबा बाजै नोंसानाथ' जेनेबा दाथ' बिथा गैया खोमा बे जि हायाव दं बेथ' निजिनि बिथा नङा निजिनि नङा बेनिफ्राय बिबोनां सासेनि आरो बिथा एक्सट्रा दं नामा बिथायाथ' दा गैथ'आ आरो गैथ'आना बेनिफ्राय बाजै मोनसे खोथा दा जेनेबा आइ ना आइनि थाखायथ' सार्भे जादों खोमा जिअ'टेक खालामदों ना जिअ'टेक खालामोबाथ' जेनेबा जेथिया आइनाव फैगोन ना होमबाथ' निजिनि बिथा नांगोन होमबा बबेयाव लुनो सानदों नोंसा खाथियावनो होगोन होनदों खाथियावनो होगोन ना बिदाया होगोन ना मोनबा बानायनोसै गोबां दुखुनांथाव लोगोफोर बर्थमान बिथाबो गैया आङो बिसानि न'खरखौ देखायनि दै नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नै ओरैजाय बेयो जाहैबाय मोनसे एग्रिकालसारनि गुदाम ना इयो बाजै नैबे एग्रिकालसारनि गुदाम आरोना बेयाव जेनेबा लेंग्रा ना बेनि फंबाया माने नैबे न'खौ बर्थमान थानो थाखाय होथ'दो आरोना बेबो एग्रिकालसारनि गुदामसो खोमा ना एग्रिकालसारनि गुदामावनो बर्थमान बिसा दंथ'यो आरोना नै न'खौ आं फारसेनिफ्राय देखायगोन दै नायना लाबानो जाबाय लोगोफ्रा नैबे जाहैबाय न' नै बेयावनो बिसा बर्थमान थायो आरोना बेफोर जाहैबाय एग्रिकालसारनि माल आरो दा बे नाथाय बिसानि नङा दै माने बे जाय लेंग्रानि फंबाया माने एग्रिकालसाराव साख्रि मावो आरोना बिथाङानो बेयाव माने गावसिनि गुदाम नालाय बेयाव गोबां माल दोनदो आरोना बेयाव माबा माबि नै कारेन्टनि तार बेनिफ्राय बिदि बागानाव दै होग्रा बेबायदि पाइप गोबां बुस्थु दोनफैदो आरोना नाथाय मा खालामनो ना उपाय गैया बे मालखौ नेथावथाव माने नैबे आदाया बिदिबा लोगोफोर न' सिङाव हाबनानै नायनि दै माबायदि अबस्थायाव बिसा थायो नोंथांमोना आंजों थांफाबाय थाबानो जाबाय नैबे दरजा आरोना नैबेबायदि थिंनि दरजा आरोना लोगोफोर न' सिङाव नायनि दै बिदिबा नायना लाबानो जाबाय नैबेयो संग्रा खावग्रा मुवा आरोना लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै एसे गोजौ खालामनानै टेबुल फिसा होनानै माने हानिफ्रायनो एसे गोजौआव दोनदो आरोना लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय ओमफ्राय ओरैजाय मैगं थाइगं दं नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय बे मैगं थाइगं बेनिफ्राय नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय ओरैजाय जाबाय बिसना नै लोगोफोर बे बिसनायावनो उन्दुयो आरोना इसा नै बेनिफ्राय आरो ओरैजाय नायनि दै सिगांखै नायनि बेनिफ्राय नैयाव नैबेबायदि आलना दं आरोना लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय बे आलना बेनिफ्राय ओरैजाय मोनसे बिसना दंबायो दै लोगोफोर नै बिसनाखौबो नायना लाबानो जाबाय नैबेबो मोनसे बिसना आरोना लोगोफोर बेबायदि अबस्थायावनो उन्दुयो आरोना नै लोगोफोर नायना लाबानो जाबाय बेनिफ्राय उखुमाथ' ओरैजाय नै उखुमाबो जाहैबाय थिं आरोना बेनिफ्राय रेलिं होनाय एग्रिकालसारनि मोनसे गुदामसो नालाय लोगोफोर बेनिफ्राय नै ओरैजाय इन्जुराथ' गासिबो थिङानो गोजा आरोना लोगोफोर नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय बेनिफ्राय नैयाव मोनसे बिसना दं दै नै बियो जोंहा आदा लेंग्राया उन्दुयो आरोना नैयाव लोगोफोर नायना लाबानो जाबाय बेनिफ्राय ओरैजाय दै नैखैजाय गोबां मुवा दं आरोना बेबायदिनो माने लेथेर फिथेर जानानै दंजोबो आरोना लोगोफोर मानो होनना बुङोब्ला बेयो मोनसे एग्रिकालसारनि गुदामसो नालाय आरोना लोगोफोर बेयो गावसानि पार्सनेल न' नङा नालाय बेनि थाखायनो माने बिसोरो माने एग्रिकालसारनि मुवाफोरखौबो गोबां दोनो आरोना लोगोफ्राथ' भिडिअखौ नायनानै गासिबो बुजिखाबाय जानांगौ नैबे बिथांमोना गोबां दुखु दाहानि गेजेरजों सोलिनानै दं आरोना लोगोफोर बिनि थाखायनो आं माने भिडिअ बानायनो होनाय जाहोनानो जाहैबाय जुदि जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबा जुदि गोरों गोरा गिदिर थाखा फैसा गोनां मानसिफ्रा जुदि सहाय होनो गोसो दंब्ला आं नोंथांमोननो नैबे स्क्रिनाव एकाउन्ट नाम्बारखौ होना दोनदों जाहाथे नोंथांमोना जुदि अनसुंथाइ हिसाबै नैबे बिथांनो अनसुंथाइ हरनो गोसोबा नैबे स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नाम्बारखौ लानानै नोंथांमोना थाइसे थाइनै अनसुंथाइ हरनो हागोन लोगोफोर अब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामबाय थाला भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला
लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।